खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो क'क्राझारनि गसाइगाव हाब्रुबिल नेपालि पारायाव प्रमद बर' बिथाङा हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल एबा दानाय लुनाय दारिमिन बिफाननि मावखुलि लुनायनि अन्थाइ खाम्फा गायसननायखौ बेखेवदों। प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि SOPDनि गेजेरजों हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलनि थाखाय मावखुलि लुनो आखायाव लादों, जेराव 5,000सो आइजोफोरा खामानि मोननो हागोन। बेनि अनगायैबो आइजोफोरनो ट्रेनिं होनाय जागोन होननानै फोरमायथिदों। फैगौ 3 बोसोरनि गेजेराव दानाय लुनायनि थाखाय 380 कौटि रांनि प्रप'जेलबो थागथियारि खालामदों आरो बे बोसोराव 80 लाखनि केसेरु बिफां गायनो थांखि लादों, जायनि बिलाइखौ दानाय लुनायाव बाहायनाय जायो। जुदि दानाय लुनायखौ गोजौ फारसे लांनो हायोब्ला रांखान्थि बिथिङाव थाबैनो सोलायनाया फैगोन होननानै फोरमायथियो बिथाङा। आरो बेनि थाखायनो सिगांनि समनिफ्रायनो जेरैबायदि दानाय लुनायनि खामानिफोरखौ मावबोदों बेखौ कमार्शियेल आदबजों एबा फालांगियारि आदबजों लांनो नागिरदों। बेनि थाखाय जौगानाय टेक्न'लजि लाबोनो नाजादों होननानैबो फोरमायथियो बिथां प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो मागो दमासिनि थाखाय BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे BPFनि गासै दैदेनगिरि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ जासिहरो बिथां प्रमद बर'आ। लोगोसे माखासे सान सिगां BPFनि 3 MLAफोरा गुबुन दोलोआव हाबहैगोन होननानै खौरां गोसारनायनि सायाव बिथां प्रमद बर'आ बुंथियो दि BPFनि जोबस्रांनायखौ बिथाङा लुबैया, नाथाय जि खामानि मावगोन बेनि फिथाइखौ मोनखागोन। जुदि BPF जोबस्राङोबा बियो UPPLनि दाय जानाय नङा आरो गाबोन UPPLआ जोबस्राङोबा बियो BPF दोलोनि दाय जानाय नङा। राजखान्थिनि सायाव खोथा बुंनायनि अनगायैबो गासैबो बिटिआरनि सुबुंफोरखौनो COVID-19नि 3थि दोहौनिफ्राय सांग्रां जानानै थानो थाखायबो खावलायो बिथाङा। आरो आसाम सरकारा रायजोआव COVID-19नि गोसारनायखौ होबथानो थाखाय जि आयेन खालामदों बेखौ मदद होनो थाखायबो गासै रायजो राजाफोरनिसिम खावलायहरो प्रमद बर' बिथाङा। सावगारियाव नुनाय गाननाय जोमनाया दख'ना फास्रा ना खस राजबंशिफोरनि पाटानि। नर्थ इस्ट इन्डिया FNDCजों दिन्थिफुंजानाय इस्ट इन्डिया फेशन उइकआव गाननाय जोमनायनि माखासे नुथाय, जेराव बर' हारिनि आंगो दख'नाखौ खस राजबंशिफोरा गावसोरनि हारिमुनि गाननाय पाटानि मुं होनानै गुबुन रोखोमै गाननायखौ नुनो मोननाय जादों। इस्ट इन्डिया फेशन उइकआव खस राजबंशिफोरा पाटानि मुं होनानै दख'नाखौ गुबुन रोखोमै गाननानै दिन्थिफुंनायनि बेफोर सावगारिखौ लानानै समाज बिजोङाव गोबां बर' सुबुंफोरानो सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। गुबुन फारसेथिं बे गाननाय जोमनाय सावगारिनि सायाव खस राजबंशी आरो बर'फोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे जालायनायखौबो नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि इस्ट इन्डिया फेशन उइकखौ गुवाहाटीनि विभान्तायाव थांनाय 8 जानुवारि 2022 मायथाइयाव खुंनाय जादोंमोन। बे दिन्थिफुंनायाव दख'नाखौ पाटानि मुं होनानै दिन्थिफुंनाय सावगारिया दा समाज बिजोङाव गोसारफिनदों। बे गाननाय जोमनाया दख'ना फास्रा ना पाटानि बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायथिहरनो हागोन। लोगोसे बे सावगारिनि सायाव माबाफोर बुंनो गोनां दङबाबो नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों बुंहरनो हागोन। फिन लुथिनाय जाथाय दासान्दि रायजोआव ATM लुथिनाय, गलाफोरनि सि-जोम खावनाय, सोरनिबा न'आव दाखायत जानाय, रां लुथिनायफोरा जागासिनो दङ। फिन दाखाथिफोरा 9 लाख रां लुथिबावबाय। आसाम ग्रामीण विकास बेंकनिफ्राय दाखाथिफोरा 9 लाख रां लुथिदों। खौरांनि बायदिब्ला उदालगुरिनि सप्ताफ्रोमबो हाथाइ जाग्रानि साखाथियाव थानाय आसाम ग्रामीण विकास बेंक उदालगुरि ब्रान्चनिफ्राय सिराजुलि ब्रान्चसिम 2 बेंकनि मावख'गिरिफोरा 9 लाख रां लानानै थांदोंमोन। बेयावनो बाइकजों फैनाय दाखाथिफोरा बिथांमोननिफ्राय रां सेख'नानै लानानै खारदों। बे जाथायनि सायाव पुलिसनो खौरां होनाय जाबाय, नाथाय दासिमबो दायनिगिरिखौ हमथ'नो हानाय जायाखै। सिग्रोमनाय हाबाया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों। उदालगुरियाव रां लुथिनाय जाथाय जानायनि अनगायैबो चिरां जिल्ला बिजनी पानबारिनिफ्राय 2 बाइक सिखावखौ हमनो हादों। 2 सिखावनि मुंफोरा सामसुल आलम आरो मकसेदुल आली। पानबारि पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय बोसोरनि 24 डिसेम्बराव आलुखुन्दायाव थियेटार जानायाव सासे सुबुङा बाइक दोनथ'नानै थियेटार नायदोंमोन। बेनि उनावनो बाइकआ गोमादों। बाइक गोमानाय जाथायखौ पानबारि पुलिस थानायाव खौरां होनायनि उनावनो बाइक सिखाव 2खौ हमनो हादों। सिखावफोरा बे बाइकखौ मानकाचारसिम लानानै थांबायमोन। दा बाइकखौबो पुलिसफोरा हमनो मोनफिनबाय आरो सिखावफोरनाव सोंनाय फिननाय लानायाव मिथिनो मोननाय बायदिब्ला बे बाइक खावनायाव 4नि आखाइ दङ आरो 2आ दा खारखुमानानै दं। आसामनि बक्सार आरो अलिम्पिकआव मेडेल देरहासारनो हानाय बक्सार लाभलिना बरग'हाइ बिथांनो आसाम पुलिसनि डिपुटि सुप्रिन्टेन्डेन्ट अफ पुलिस DSPनि बिबानखौ होबाय। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटारनि गेजेरजों फोरमायथिदों दि बक्सार लाभलिना बरग'हाइनि आसामनिफ्राय अलिम्पिकसिमनि जि जार्नि एबा लामा बेयो जोबोद बाख्नायजाथाव।
बिथांनि बे जार्निखौ लानानै आसाम पुलिसनि DSP नि एपइन्टमेन्ट होनो हानानै जोबोद गोग्गानाय मोन्दों आरो बक्सार लाभलिना बरग'हाय बिथांनि गेलेनायनि बिथिङाव जि खामानि मावनाय बेखौ लानानै जोंनि लाइमोनफोराबो थुलुंगाखांनायखौ मोननो हागोनखौ आसा खालामो होननानै फोरमायथियो बिथाङा। आसाम पुलिसनि DSP नि एपइन्टमेन्ट मोनखांनायनि उनाव लाभलिना बरग'हाय बिथाङाबो बुंथियो दि बे समाव बिथांनाव मोननै बिबान दं, अब्लाबो अलिम्पिकआव सनानि मेडेल देरहासारनो हानाया बिथांनि गिबिसिन बिबान जागोन, जाहाथे आसामनि सुबुंफोरा लाभलिना बरग'हाय बिथांखौ लानानै जि मिजिं दं बे मिजिंखौ सुफुंनो हायो। बेनिखायनो अलिम्पिकआव सनानि मेडेल देरहासारनो हानायनि जि थांखि बेखौ जाफुंहोनो थाखाय प्रेक्टिस खालामबाय थागोन होननानै फोरमायथियो बिथाङा। मख'नो गोनांदि आसामनि बक्सार लाभलिना बरग'हाय बिथांनो 2021 मायथाइयाव भारतनि जौसिन गेलेनायनि बान्था मेजर ध्यानचान्द खेल रत्न एवार्डखौबो होनाय जादोंमोन। आसामनि नगाव पुलिसआ मटर भेहिकल इन्सपेक्टर MVI आरो बिथांनि माखासे स्टाफफोरखौ नगाव ट्रेन्सपर्ट अफिसनिफ्राय एरेस्ट खालामदों। MVI हेमेन दासजों लोगोसे नगाव जिल्ला ट्रेन्सपर्ट अफिसनिनो पियन प्रणब महन्त, हेमेन दासनि ड्राइभार आरो कम्पिउटार एसिस्टेन्ट बलवन्त कौर बिथांमोनखौ एरेस्ट खालामदों। रां जाख्ल'नायनि हेंथानो बिथांमोनखौ एरेस्ट खालामनाय जादों। नगावनि SP आनन्द मिश्रा बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला MVI हेमेन दासनि हेंथायै जाख्ल'नायनि अजद दंखायोमोन आरो बिथांखौ वार्निंबो होनाय जाखादोंमोन। नाथाय MVI हेमेन दासआ सासे सुबुंनि गारिनि फिटनेस डकुमेन्ट क्लियार खालामनायनि मुङाव 35,000 रां दाबि खालामदोंमोन। बेनि हेंथायैनो अजद होनायनि उनाव MVI हेमेन दासजों लोगोसे माखासे स्टाफफोरखौ एरेस्ट खालामनाय जादों आरो बिथांमोनखौ सासपेन्डबो खालामनाय जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला हेमेन दासनि अफिसनिफ्राय 2,09,000 रां आरो न'निफ्राय 8,13,000 रांबो हमनो मोन्दों। UPनि बारग' लेबार मिनिस्टार स्वामी प्रसाद मौर्य बिथाङा UPनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथ दैदेननाय केबिनेटनिफ्राय रिजाइन होखांनायनि उनाव आरो BJP दोलो एंगारनायनि सानसे उनावनो बिथांनि हेंथायै एरेस्ट वारेन्ट इस्यु खालामदों। स्वामी प्रसाद मौर्य बिथाङा थांनाय 11 जानुवारियाव BJP दोलोनिफ्राय आरो केबिनेटनिफ्राय रिजाइन होदोंमोन आरो बिथां रिजाइन होखांनायनि उनाव 3 BJPनि MLAफोराबो दोलो एंगारदोंमोन। स्वामी प्रसाद मौर्य बिथाङा रिजाइन होखांनायनि अखानायैनो अदेबानि 2 जानुवारियावनो बिथांनि हेंथायै UPनि सुल्तानपुरनि MP MLA कर्टआ वारेन्ट इस्यु खालामदों। मख'नो गोनांदि थांनाय 2014 मायथाइयाव मोनसे मेलाव माखासे धोरोमनि हेंथा बिबुंथि होदों होननानै स्वामी प्रसाद मौर्य बिथांनि सायाव अजद दैखांदोंमोन आरो बिथांनि माखासे धोरोमारि हेंथा बिबुंथि होनायनि थाखायनो धोरोमारिफोरनि गेजेराव सुथुर सोनानै होनाय जादों होननानै अजद होदोंमोन। बे केसखौ लानानैनो बिथांखौ 2 जानुवारियाव कर्टनि सिगाङाव नुजाथिनो थाखाय बिथोन होदोंमोन, नाथाय बिथाङा नुजाथियाखैमोन, जायनि थाखाय बिथांनि हेंथा एरेस्ट वारेन्ट इस्यु खालामनाय जादों आरो बिथांखौ दा फिन फैगौ 24 जानुवारियाव कर्टनि सिगाङाव नुजाथिनो थाखाय बिथोन होदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव आसाम केबिनेटआव माखासे थांखिफोर लानाय जादों। थांखिफोरा फारियै सेथियाव दङ आसामनि प्रभिन्सियेलाइज्ड आरो गभर्नमेन्ट मडेल कलेजफोराव गासै 1,500 पस्टनि थाखाय सेंसन खालामनाय जाबाय। 1,500 पस्टनि मादाव प्रभिन्सियेलाइज्ड आरो गभर्नमेन्ट मडेल कलेजफोराव 743 एसिस्टेन्ट प्रफेसरनि पस्ट आरो 233 थार्ड ग्रेडनि पस्ट आरो 524 फोर्थ ग्रेडनि पस्ट। नैथियाव दङ पाब्लिक वर्क्स डिपार्टमेन्टनि गुबुन गुबुन डिभिजनफोराव गासै 611 सेक्सन एसिस्टेन्टनि पस्टफोरखौ सेंसन खालामनाय जाबाय। थामथियाव दङ आसामनि मिउनिसिपेल बिसायख'थियाव बेलट पेपारनि जायगायाव EVM मेसिन बाहायनो थाखाय गनायथि होबाय। ब्रैथियाव दङ बजालि जिल्ला परिषद दानो गनायथि होबाय। गासै 758.19 बर्ग किल'मिटारनि बजालि जिल्ला परिषद दानो थाखाय गनायथि होबाय। बाथियाव दङ मोब्लिबखौ खम बेसेनाव मोननो थाखाय माखासे थांखि लादों, जेरै NHPC जों मोब्लिब गोहो बायनायनि एग्रिमेन्टखौ 2043 मायथाइसिम खालामनाय जाबाय, जायनि थाखाय APDCLआ मोब्लिबखौ खम बेसेनाव मोननो हागोन, बेनिखायनो बाहायग्राफोराबो मोब्लिबखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। दथियाव दङ आसाम युथ कमिसन दानाय जाबाय। आसाम युथ कमिसननि गेजेरजों आसामनि लाइमोनफोरनो साख्रि होनाय जागोन, स्किल ट्रेनिं होनाय जागोन, कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय ट्रेनिं होनाय जागोन आरो लाइमोनफोरनि जेंनाखौ रेजिस्टार खालामनो थाखायबो खाबु होनाय जागोन। स्निथियाव दङ हेन्डिक्राफ्ट पलिसि अफ आसाम 2022 खौ गनायथि होबाय, जायनि गेजेरजों आखाइजों बानायनाय आइजें आइलाफोरनि इन्डास्ट्रिफोरखौ जौगाहोनाय जागोन आरो आखाइजों आइजें आइला बानायग्रा बिथांमोनखौबो ट्रेनिं होनाय जागोन। टेक्निकेल सापर्ट होनाय जागोन। बेनि अनगायैबो आइजें आइलाफोरखौ गुबुन जायगायाव दैथायहरनो थाखाय अनलाइन मार्केटिं सापर्ट होनाय जागोन।
अनलाइन मार्केटिं खालामनो थाखाय वेब पर्टेल आरो एप डेभेलपमेन्ट खालामनो गासैबो इलिजिबल हेन्डिक्राफ्ट इउनिटफोरनो वान टाइम 30,000 फाइनान्सियेल एसिस्टेन्स होनाय जागोन। बेफोरनि अनगायैबो केबिनेटआव माखासे थांखिफोर लानाय जादों। आसामाव थांनाय 24 घन्टायाव 49,915 सुबुंनि देहायाव कभिड-19 टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि मादाव 3,274 नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोनदों। बेनिनो 1,138 कामरुप मेट्र'आव। मैया सानसेयाव 4 सुबुंनि जिउ खहा जादों आरो पजिटिभिटि रेटआ 6.56%। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।